बिथांनि मुंखौ अराय सम जोङो हारिनि गेजेराव फोथांनानै लाखिनो थाखाय जोंहा 40था समस्ति दङ। 40था समस्तियाव 5 कौटि 5 कौटि बाहायनानै मोनसे मोनसे मिनि स्टेडियाम जों लुगासिनो दङ। बिथांनि आबुं जारिमिन लेखा गांसे बर'नो थाखाय थिग खालामनाय जादों आरो इयुनाव बे पार्कखौ साबना हामना खालामनानै दोनबाय थानांगौनि थाखाय मास मोनफ्रोमबो 20,000 करि रां सरकारनिफ्राय हरनो थाखाय थिग खालामनाय जादों। बिर सिलागां बसुमतारी, बिएलटिनि गायसनजेननाय आफादगिरि, लोगोसे बर' हारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि, बिथांनि थैनाय सान फालिनो जों बयबो बाहागो लादों। आङो बिथांनि थैनाय सानाव गिबियावनो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। लोगोसे अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों जे बिथांखौ अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा होगोन आरो जेब्लायनो बिथांखौ जोनोम होगोन, अब्ला बर' हारियावनो फिन जोनोम होगोन होननानै आङो अबंलावरिनि खाथियाव आर'जखौ लाखिदों। मानोना बिथांमोन बायदि दैदेनगिरिया जोनोम जानायखायनो बर' हारिया दिनै मुलुगनि बिखायाव गावनि सिनायथि, गावनि थामोन्था, गावनि राव, थुनलाइ, हारिमु गासैखौबो लानानै थांनानै थानो हादों। बिथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रा जोनोम जानायखायनो जोंनि हारिया गोग्लैसोनाय हारिब्लाबो जोङो साहस खालामनानै जोंनि राजखान्थि मोनथाय, समाजारि मोनथाय, सोलोंथाइनि मोनथाय, गासैबो मोनथायफोरखौ बेसेबा गिदिर पावारफुल भारत सरकार, आसाम सरकारनि खाथियावबो दाबिनानै, जुजिनानै दिनै बिख'नानै लानो हादों। दा बेफोरनि थाखायनो बिथांमोना जोंनि बर' माहारिनि अख्राङाव अराय अलंबार जानानै थागोन आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय इयुन जोलैयाबो अराय सम सिबिलांबाय थानांगोन। मानोना जि हारिया बिरखौ फुजियो एबा मान होयो, बे हारियावसो बिर उजियो होननानै जों मिथियो। दा नंखायनो बर' हारियाव दिनै जोंनि हारिनि गासैबो सुबुङानो जोंनि बिर जोहोलावफोरखौ मान होयोखाय बर' हारिया मालाबाबो अलखदाव गोग्लैनाङाखै। जेसेबां खैदां खैफोदबाबो फैदोंब्लाबो, दाङाबाजि जादोंब्लाबो बर' हारिया सौसिनानै बारलांनो हादों। दा नंखायनो आङो बिर सिलागां बसुमतारी बिथांनि खाथियावबो आर'ज गाबगोन जे बिथाङा फैबाय थानाय समाव बिथांमोननि आद्रा थालांनाय जि हाबाफारि, बेखौ मावफुंनो बर' फिसाफोरखौ अराय सम बोर सारस्रि हरगोन, बिनि थाखाय आर'ज गाबदों। बिथांनि मुंखौ अराय सम जोङो हारिनि गेजेराव फोथांनानै लाखिनो थाखाय जोंहा 40था समस्ति दङ। 40था समस्तियाव 5 कौटि 5 कौटि बाहायनानै मोनसे मोनसे मिनि स्टेडियाम जों लुगासिनो दङ। अलरेडि गासै 12 स्टेडियामा सेंसन जाबाय आरो द'आ लुखां जासिगोन आरो बाखि समस्तिफ्रावबो जोङो लुनो थाखाय थिग खालामनाय जादों। बिथांखौ नैबे फबनाय जायगायाव बिथांनि जेराव मुसुखा दङ, बे जायगाखौ एसे डेभेलप खालामनाय जाबाय। बेवहाय आरोबाव मोनसे बिथांनि मोनसे इपिग्राफ एबा बिथांनि जिउ खौरां लिरनाय मोनसे बेवहाय साइन बर्ड गिदिर बेवहाय होनो थाखाय थिग खालामनाय जादों। बिथांनि आबुं जारिमिन लेखा गांसे बर'नो थाखाय थिग खालामनाय जादों आरो इयुनाव बे पार्कखौ साबना हामना खालामनानै दोनबाय थानांगौनि थाखाय मास मोनफ्रोमबो 20,000 करि रां सरकारनिफ्राय हरनो थाखाय थिग खालामनाय जादों। जोबोद मोजां बाथ्रा। दिनै बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फैदों। बिथांनिनो आगोलनि आफादगिरिमोन बै आफाद सेम आफादनिनो आरो लोगोसे बर' हारिनिबो सासे गिदिर दैदेनगिरिमोन बिर सिलागां बसुमतारिया। आङो बयबो दैदेनगिरिफोरखौ खावलायगोन जे जोंनि हारिनि सुबुंफोरखौ खावलायगोन, बड'फानि फबनाय थावनि एबा जोंहा बिर सिलागांनि होन, सुजित नार्जारि बिथांनि होन, जोंनि जेसेबां गेदेमाफोर दङ, कनकेस्वर नार्जारि होन, बे बिथांमोननि जोनोम आरो थैनाय सानाव बयबो बाहागो लायोबा मोजां जायो। मानोना बियो जोंनि मोनसे गोथां जारिमिन आरो इयुन जोलैखौ थुलुंगा होनो थाखाय, जोंनि हारिखौ, हारिनि एजेन्डाखौ लानानै आवगायलांहोनो थाखाय जों साफ्रोमबो रिभलुसन खालामबोनाय, जांख्रिखांनायाव बाहागो लाफोनाय दैदेनगिरि मावथिफ्रा बिबान दङ होननानै आं सानो। दा नंखायनो आंबो नाजायो जेसेबां हायो जोंनि बिर जोहोलाव बिथांमोननि जोनोम आरो थैनाय सानाव बाहागो लानो थाखाय। मालाबा बेमार आजार जानानै बाहागो लानो हायाबा जुदा, नाथाय ओरैनोबा साफ्रोमनियावबो बाहागो लानो थाखाय आंबो नाजायो आरो बियो जोंनि बिबान होननानै आं सानो।